सोरबा साइकेलजों सोरबा मटर लानानै थांनांगौ साबार जों लुबैयो जोंनो नांगौ लामा आरो जोंनो स्कुल दालां बे दालाङाथ' जोङो मोनथाम दंबावो बेखौ जोंनो होनांगोन खिन्थु नैबे भकरा देरहायोबा बे माबाया जन्थुआ जोंनो होनांगोन आरोखि जों थामथि खोलोबनि एमपि बिसायख'थिया बावैसोनि गेजेरावनो जानो थांगासिनो दङ। एनडिए एबा इउपिपिएल दोलोनिफ्राय जयन्त बसुमतारी, बिपिएफ दोलोनिफ्राय खाम्फा बरगयारी, आइएनसि दोलोनिफ्राय गर्जन मुसाहारि आरो गुबुन गुबुन बिजाथिफोर दं। बिब्दिब्ला फै बड'लेण्ड ओनसोलनि रादाबनि गेजेरजों मिथिना लानि चिरां जिल्लायाव थानाय 2 नं कुसुं दैसा आरो खावला बाजाराव सुबुंफोरनि सानस्रि आरो मोन्दांथि। आंनि बायदिबा दा जोङो इउपिपिएल हिसाबै आं जयन्त सारखौ देरहाजानो लुगैयो। मानि थाखाय नोंथाङा इउपिपिएल सरकारखौ भट होनो सानो? इउपिपिएल सरकारा मानो होननानै बुङोबा जोङो बै समनिफ्रायनो नुबोनाय जेनेबा बिपिएफ समाव जोङो जोंनि गामियाव जेबो डेभेलप जों नुनो मोनाखैमोन। दा इउपिपिएल सरकार दानाय लोगो लोगो जोंनि गामिया एसे डेभेलपआव फैदों। बिनि थाखायनो जोङो दा इउपिपिएलखौ देरहाहोनो गोसो दं आरो। दा फरायनाय हिसाबै जोंनियाव दा एसे गोग्लैसोनानै दङ। जों बेखौ लुगैयो माने जोंनि गामियाव दा फरायनायनि माबायाव स्कुल हिसाबै जों स्कुलनि दासिमबो माबा मोनाखै। दा बेखौ जोङो 1 नाम्बाराव जों स्कुलखौ लुगैयो जाहाथे सारा देरहायोब्ला जोंनि नैबे स्कुलखौ नायसननानै जोंनो माबा मोनसे खालामनानै हरो जाहाथे जोंनि गथ'फ्रा गोजान जायगायाव थाबायलांनानै बा ओरैनो हान्थिनानै फरायहैनाङा। जोंनि गामियाव दा लेखा फरायनायनि थाखाय बिराद प्रब्लेम जानानै दङ। जोंनि गामिनि गथ'फ्रा जोंनि गामियाव फरायनो मोना। दा बेनि थाखायनो जोङो स्कुलखौ 1 नाम्बाराव जाजानो लुगैयो आरोखि। आरो नोंथांमोननि गामियाव जे लोंनाय दैनि थाखाय माने प्रब्लेमाव दङ होननानै मिथिनो मोनो। इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव माबायदि बे सल्भ जानो? इउपिपिएल जानाय लोगो लोगो जोङो दा दैया जोङो 1.5 किल'मिटार 2 किल'मिटार साइकेलजों नारनानै जों दैखौ जानाङोमोन। दा इउपिपिएलआ सरकार दानाय लोगो लोगो जोंहा रन्जित सारा जोंनो मोनसे बरिंखौ बहायना होफैदों। जों बेखौ लोंनायाव माखासे दै रोगानायनिफ्राय जों सल्भ जादों। अब्लाबो जोङो रोगाबाय थानांदों मथा मथि आधा किल'मिटार सोरबाया 1 किल'मिटार बिसिम दाबो रोगानाङो। दा बिनि उनाव नैबे बोसोरसेनि गेजेराव दा सोलिगासिनो दङ सेन्ट्रेलनिफ्राय जेजेएमनि माबा मोनसे बरिं हरनानै दंबावो आरो दा मावगासिनो दं। नोंथाङा जे फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव सोरखौ भट होनानै देरहाहोगोन? आंथ' दा जोंहा मा होनो जयन्त बसुमतारी दंखायो नालाय दा जों बेखौनो भट होनानै बेखौनो देरहाहोनोसै। आरो दा जोंहा जेरखम नांगौ बायदि जोंनाव सफैगासिनो दं नालाय लासै लासैनो आरो उनावबो आसा थायो बेखौनो जोंनो नांगौ रोखोमै जोंनो हरगोन। आं दा बेखौ बुंनानै एमपि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दङ। बेनि गेजेराव नोंथांमोना बिपिएफखौ देरहाहोगोन ना इउपिपिएलखौ देरहाहोगोन ना कंग्रेसखौ देरहाहोगोन होननानै सानो? जोंनाथ' जों गोदोनिफ्रायनो होग्रा बेखौहाय जों दा होनो लुगैयो। बेनो जोंना मा होनोमोनलाय जयन्त बसुमतारीखौ जों जेराव बेखौ आखाइ लादों बेखौनो जों होगोन। जों गोदोनिफ्रायनो आरो फिसा फिसौआ जों गोदोबो माबा गैखायामोन नालाय खारगुं खुरसि न'आवथ' थानो हाया। दा जेरखम जों थानो हादों बेखौनो जों दा बेखौ नागिरगासिनो आरो जों बेखौ लागोन आरो होगोन। बिपिएफ सरकार थानाय समाव नोंथांमोननि गामियाव फैनानै नोंथांमोनखौ हेफाजाब होफैगोन ना होफैया? सिगाङावथ' होआखैमोन होनाया। दाथ' नै जों दा नुबोगासिनो लामाफ्राव एसे मोजां जाबोदों आरो दै अर बिदिनो जानाय लोंनायफ्राबो एसे सुख सान्थि जादों। जों दा बेखौनो जों लागासिनो आरोखि। आरो जों दा लुबैनायाबो जों सिगांनिफ्रायनो जाखिनियाव थादों बेनिफ्रायनो जों जौगाथि नांगौ। दा ओमफ्राय जेन'बा जोङो सिगाङाव जेरखम जों खारनाङाखै बारनाङाखै जेन'बा जों सिगाङाव खारदों बारदों बिदिनो फिसाफ्राबो थानो हायाखै न'फ्राव। दा जिखुनु जोङो दा जाय मानसिया अनसुंथाइ होदों जोंनो जों बेजोंसो थागोन आरोखि। जोङो बेनो आइ आफाखौ जों बुंनो रोङा आरो बेनोसै जोंना गोजोना। दा गोजोन फैदों जोंनो दैनिफ्राय अरनिफ्राय जेनेबा लामा सामा फिसा फिसौ फोरोंनाय। खिन्थु जोंना बार बाखिया दङ नैबे स्कुला गैया आरोखि। फिसाफ्रा हाथा हामा थांनानै फरायनांगौ हनै सोरबा साइकेलजों सोरबा मटर लानानै थांनांगौ साबार जों लुबैयो जोंनो नांगौ लामा आरो जोंनो स्कुल दालां। बे दालाङाथ' जोङो मोनथाम दंबावो बेखौ जोंनो होनांगोन खिन्थु नैबे भकरा देरहायोबा बे माबाया जन्थुआ जोंनो होनांगोन आरोखि। जों बेखौ लुबैयो दा फिसाफोरखौ।
नोंथाङा भारतनि नोगोरारि जानानै सोरखौ भट होगोन बर'नि सानै केन्डिडेट दं UPPL आरो दालाय बे ट्रेक्टरावसो होयो जागोन आयं नोंथाङा सोरखौ होगोन भटखौ नों भटखौ होआ जेरावखि होआ जेबो मोनथाय मोनखाया इउपिपिएलआ खेबसे खामानि मावनायावनो बहुत खेबसे देरहागासेयावनो गासैबो दालां दुलां जाजोबदों मा नोंथांमोननि गामियाव मा UPPL आ लाबोनो हाखै बा बानायफैनो हाखै दालां जोंनि एरियायाव माथो जोंनो बेखौसो नांगौमोन माबा लामा जादों दालां जादों सान्थि फैदों जोंनो बेखौसो नांगौ 17 बोसोर सरकार सालायनायाव आजां गाजां युद्ध दावहा जाबोदों मिथिगौ नोंथांमोननि ओनसोलाव BPF सरकार थानाय समाव माबायदि दावहा जाबोदों सान्थि गैया जानो लोंनो सुख सान्थि गैया गायनाय फुनाय माइ दै इनकाम गैयि जालांदों अनेक खारदुं खाथि थफ्ला बायै बायै सालायै खारनांदों जोङो अबाव ओंखाम अबाव दै जाबोदों ओंखायनो जों दा UPPL खौ मोजां मोनो